बिश्वजित दैमारी आरो राकेश सारमोनहा थाङे थुङे माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बा माबा मोनसे एक्सिडेन्टनि थाखाय बा माबा मोनसे माबानि थाखाय बिथांमोनहा खृष्टान धोरोमखौ थाबैनो नाजावनो थांगासिनो दङ बा नाजावनो गोनां जागासिनो दङ। दाखालि बावैसो ससियेल मिडियायाव बा गोबां निउसफ्रावहाय जोंनि बर' खृष्टियान माहारिफोरखौ बायदि बायदि बाथ्रा बुंनानै नङा होमबा एसटिआव थानो ना माबायाव थानो होननानै गोबां बाथ्रा बुंसोदों नङाबा मिथिखायो नोंसोरो आं बुंलायनाङा। दा बिथांमोनहा बिदि बुंखांनायनि उनाव मैयानि दिनावहाय जेनाखि बिश्वजित दैमारी बिथांनो बाइबेल गांसे गथायनो होनाय जादों बा आखायाव बाइबेल होनानै निउस मिडियायावहाय बिथांखौ दामदों। मानि थाखाय जायया जे धोरोमखौ सैया बियो बे धोरोमखौनो सानसे नाजावनांगौ गोनां जायो आरो जायया जे बुस्थुखौ नाङा नाङा होनबाय थायो बे बुस्थुखौनो नांगौ जायो। हाइजें गोरानखौ जेरै मानसिफ्रा नाङा होननानै बुङो बेफोरबायदि गोराना बहा सलिनांगौ राननायालाय होननानै, नाथाय बे गोरानखौनो नांगौ जायो। दा बिथांमोनहा लासैनो माबा मोनसे नङा मोनसे खार'नाव समयसायाव बा माबा मोनसे आन्जादाव बिथांमोनहा जिसुखौ नाजावनांगौ बा नाजावनांगोन। बिथांमोनहा नाय रायजो राजाफोर, जाय मानसिया धोरोमखौ लानानै बांद्राय गुलाय गुजाय खालामो आरो बांद्राय गावजों गाव एना एनि खालामो नङा होमबा, बैफोरबायदि माखासे मानसिफोरनि साननाय हनाय लाइफफ्रा सानसे दंसबो जायो। इसोरजों बांद्राय खेला दा गेले नङा होमबा, इसोरजों बांद्राय खेला दा गेले। आं बिश्वजित दैमारी आरो राकेश ब्रह्ममोनजों आं सुथुर नङा, आं एगेन्स्टबो नङा, नाथाय बुंनो गोनां दङ जे बिथांमोनहा जोंखौ बा माखासे जों खृष्टान ट्राइबेल माहारिफोरखौ बुंबायबा नङा होमबा, गावबो जि एसटिआव दङ बा गावबो जि ट्राइबेल नङा होमबा, गावबो जे बिटिसिनि मानसि बा गावबो जे बड'लेण्डनि मानसि, बड'लेण्डआव थानानै बिटिसिआव थानानै बेफोरबायदि बाथ्रा राव रायलायनाया बुंनाया बे माब्लाबाबो मोजां जायाखै आं दिनैनि दिनाव सानो आरो। बेनिखायनो जायखि जिखि धोरोमाव थाया मानो बियो थाबाय था आरो गावबागावनि इसोरखौ मोजां मोननायखौ खुलुमनानै थाबाय था, मावै दाङै जा, बेल'नो आरो। दा जोंबोथ' पलिटिकेलखौ खालामनानै जोंबोथ' खृष्टानफ्रा हायो। दा मोननैबो जुदि हिन्दु खृष्टान पलिटिकेल गेलेयोब्ला हिन्दुफ्रा जेनगोन, खृष्टानफ्रा देरहागोन, मानोना खृष्टानफोरनि पपुलेसना बारा। बेनिखायनो बेफोरबायदि खृष्टान हिन्दुनि खोथा लाबोनो नाङा पलिटिकेल मानसिफ्रा, नङाबा बिराद गाज्रि जायो, ओरै गाहायाव बिराद गाज्रि जायो। मालाबा पलिटिकेलावबो जेननाय मिथिबाय, देरहानायबो नङा, जायनि जाहोनाव माखासे मानसिफ्रा गोबां दुखु मोननाय फोरमायदों रायजो राजाफ्रा। बेनिखायनो पाब्लिकफोरखौ हिन्दु खृष्टान दावराव गावजों गाव बुथारलायहोनाय दावराव खालामनायफोरखौ लाबोनाङा। थ' आं बांद्राय लावथार बुंला, आङो दिनै माइ खामला गायग्राफोरनो साहा लाबोदों नै बिरादनो, बेखौनो आं दा लाबोदों। थ' नोंथांमोना भिडिअखौ एसे मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामनानै दाबाव आरो दिनैसो गोदान बासिनायखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरोना। बर'नि दावहारु इउटुब चेनेल आरो फेसबुक। थ' थेंक इउ, एसेनोसै, गोजोन्थों।